आस्सा अमा राजा मोनसे खोथानि एन्सार होलाय आंनो बे सिख्लाफोरनि अनजिमायासो खम जाखोना हौवाफोरनि अनजिमायासो बांसिन जाखोब्रा माथो हौवाफोरनि बेलायाव हिनजावफोरा थोआ जालांसिनखो माथो सिंगोलफोरासो जेव जेव जानानै दङ हौवासाफोरालाय ओमफ्राय हिनजावफोरखौ आयौ आगर बाथि लानानै धुप धुना लानानै नागिरबाबो सिंगोल सिख्ला मोननाय नङालै बेनिखायनो नैबेयाव मा राजाया खायदा मोनसे साननानै दङ मा खायदा बोरायब्रा नोंसोर बायदि मानसिफोरानोथ' सिख्ला मोनाखै सिंगल ना गाख्रबबाय थायो बेबायदिनो नोंसोरनि फिसा फिसौफोराबो देनां सिख्लानि दावरावखौ लानानै टेनसन दाजाथों होननानैनो आरोना एबारनि उननि जेनेरेसनफोरखौ थिगसे हिनजाव फिसा खांनो गारनांगौलै उनावहाय सासेयावनो साथाम साब्रै गोलैनायनि उनाव साथाम साब्रै मोननायखौलाय मानो नांगौब्रा आं गावनो मोनाखैबालाय बहालाय हांग्रि मन्दि बहा बिलांनो नागिरदों लाजिया नामा ओमफ्राय बिदि होननानै नोङो न'खराव बिमा गैया बिनानाव गैया होननानैल' बुंनाङा दे मिथिलायोबो हिनजावफ्रा मा होननानै रायो बिराद एक्सपिरियेन्स गोनांखाब्रा नैबे बमब्रमाया नोंल' खालि औ होननानै बुंदो दानो आइनि थाखाय बिहामजो लांनोसै आं नोंखौ बेबायदि एदावनो लामा सामा थानानै हो नोंसोर लाजिनो रोंथारा नामा ओइ आंनाव गन्थ'आनो गैखाया आं लाजियालै आरो नोंखौ लाजिनां मानोबा नोंसोरो बिदि होननाया आफाखौ लायना लायगोन आं आफायाथ' जोंना गामिनि गावफुराखा जाम्बि ओरैनो थेमालि खालामनायखौनो मिथिनो जों थेमालि खालामनायखौ र' आफाखौ लिंना लायनो आं जाबावगोनलै दानाबा बिफाखौसो लिंना लायनो ओंखारखाबाय माथो बेलाय सब नोंनि थाखाय जादों लामाजों सिख्ला सासे बारथिनो हाया सिख्ला नुबानो एकदम बासिनाव बासिन एदावनाय सब नोंनि थाखायनो जाजोबदों मिथिबाय नोंलाय नों बोथ' एखे फुख्रिनि नासोलाय माथो गावखौनो गाइखेरजों दुगैनाय बायदि साफा मोनलायाखै बे ओइ बमब्र मा गोरा गोरालाय मा नोंजों सानफ्रामबो जेनना थाबाय थानांगौ नामा आङो माथो गोरा गोरालाय माथो मानसियालाय दानो कल फेरथेंलायनाय जोगोलां जोफैलाय बे बारा आंबो नोंखौ गारनायाव गैया अबेनि दागिरिलै नोङो सब समाय आयाव एसे गोरा गोरा ना नोङो दे नांगौबा फै दाउला सौलायनो सोर हालायो औ नांनायाव दं आंबो दाउला सौलायनायाव सोर हायो बेनो राजा होमबा सिखारदो माबार दे माबार माखौ नायबाय थाखो आया नोंसो बिदिना र' बेटा दे माबार आफा बैसिना खैदावग्राया मालै सेंग्राफोर मा खालामफैबाय थायो नोंसोर बेयाव जिरायनानै नोंसोर सिख्लाफोर एदावबाय थायोना लाजिनायनियाथ' गैखाला बिसिनाव खालि जानाय लोंनाय बुलायनाय आरो सिख्ला एदावनोल'सै बिसिना खामानियानो मा दिस्टार्बरा मालाय बुलायनायफ्रावलाय नायनोबा नाय सिरि सिरि नायनोबा नायबाय थाबानो जाबाय नोंसोर बायदि नायग्रा मानसि नांगौ ना बुलायग्राखौ नायग्रा मानसि थाबासो बांसिन बुलायनो इन्टारेस्ट मोनो बमब्र सौलायनोसै हाबा आया नोंसोर गावसोरनि गोसो बायदिसिन ना नोंसोर बुलायनायखौ दोनथ'मारलाना जल्दि दलद था गावबागाव जायगायाव नङाबा खोथाया गाज्रि जागोन मिटिं लिंनानै नोंसोरखौ गामिनिफ्राय होखारहरनाय जागोन नोंसोर बायदि जेरावबो उदायि मानसिया जों गामियाव थायाबाबो जासै नोंसोरखौ नुनानैनो उननि सेंग्राफोराबो गाज्रि जालायलांनो हमबायसै नोंसोर सानफ्रामबो बुलायनाय जौ लोंनायल' ना जेबो खामानियानो गैमारला नोंसोरो बिदि नङाब्रा गावफोराबो जों मोजां खामानि मावगोन ना मानो जोंखौ होखारलांबायनो नागिरखो गामिनिफ्रायलाय जोंखौ होखारनो सानथ'नाब्रा नोंसोरखौ होखारहरला आङो नोंसोरो मोनसेल' मोजां खामानि मावनानै दिन्थिलाय आंनि सिगाङाव आं मावना दिन्थिगोन मा मावनांगौ बुं नङा आंसो मावना दिन्थिगोन मा मावनांगौ बे अमा राजाखौ आदेशल' हो दानो मावना दिन्थिगोन आं दे बिदिबालाय रायजोनि हाखौनो बिगासे नोंसोर सानैनो होबाय मा मावनानै दिन्थिबानो जाबाय नायथारनि नोंसोरखौ मा मोजां खामानि मावो गामिनि थाखाय बेखौनो बेलाय बायहारनि खेलसो मावबोगासिनो दंखायो आंलाय बेफोर खामानिखौलाय खुगाजों मावबोगासिनो दं आरोना आखाइजोंथ' मावखायाखै नोंसोर बायदि मेगन गोसाया मालायनि खामानि मावनायखौ मावाखैसो नुखायो बारा खोथा बुङा देलाय आंथ' जेबो मावाखै नों मा मावगोन नोंखौ नायथारनि आं आइब्रा मेगना फुवार खानानै दोनखा एकदम बेल' जानानै मिसिबनो मोना दै दिनैनि थाखाय जाथ'बाय गाबोननिफ्राय खामानिया स्टार्ट खालामदो थेंक इउ आल्ला आंखौ जेरावबो उदाया मावनो रोङा सानथानो बे गावबुराया र' बेथा
साला असैबो गावबुरा बोराय मोजां खामानि मावनानै होबोबाय नाम गैया हो एथ' खस्थ'नो हाया हाया ससमा फाननानै होफैग्राया सोरमोनब्रा ससमा गाज्रि जाबाथाय आंखौल' मोनोमोन अमा राजा आंना ससमाया गाज्रि जाबाय फानना लानानै होफै जौ लोंनानै हाखर हालाफोराव गोलैनानै थाबा बासायग्राया सोरमोनब्रा हाखरनिफ्राय थिग्राया सोरमोन आंसोमोन गैया दा नाम गैया गाज्रिखौल' नुयो साला बोराया मोजांखौथ' मालाबाबो नुखायासै मोजां खामानि मावनायखौथ' मालाबाबो नुसननो रोङा खाना जाब्रबना थालायगोन बे बोराया जोंलां बिदिबाथाय अमा राजा मा नांगौल' होननाय जाखो नोंलाय ओइ एसे रायजोनि हा दङ बेखौनो एसे एवस्रांहैनो नागिरदों आं अमा राजा नोङो गामिनि हा एवस्रांहैनो हाया सानदों नामा नैबे अमा राजाखौ हा आंबो बावदोंसो नों हायै खामानि गैखायाथ' आरो नोंलाय गोसोबा न'खानो हाथुरखौबो थुख्लायाव जाखायो दा बावदोंसो आंबो ओमफ्राय मानो फैयामोन नोंलाय अमा जदों जोंहाना अमा दिरुङा ओमफ्राय नागिरबा मोना नोंसानिथिंसो खारबोदोंमोन अमाया ओंखायनो खबर लानो फैदों आं नुबाय बायदोंमोन नामा नोंलाय अमाखौ नै दालायालाय आं बेफोरखौ आरो जुदि आंनि मेगननि नोजोराव जुदि दिरुं जलायना फैदोंबा दा बेखौ आं हगार हरफिननायाव गैखाला आरो बाथोनसो देखागौमोन आं आंनि अमाखौ बाथोन देलाय माबायदि बाथोन देयो नांगोलजोंनो हख्लायगोन आं नोंखौ आल्ला बेयाव आंनि अमा बाथोन देनो नागिरलायदों बेयाव गाइड थामारो आरो मानसिया मानि टेनसन जाना दं बे अमानि टेनसन साला र' थांनोसै हालखौनो एवस्रांहैनो दा बुंब्रबायबा मा खालामनाय थिग गैयालै बिजों खुलुमबाय लाब्रा बड' रादाबाव गासिखौबो बरायनाय थाबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं थङालि बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबाव दङ गामिनि माखासे अमाफोरा खाना दोनखानाय अमाफोरानो गोमागासिनो दङ आरो सासे हिनजावनि बेलेग सासे हौवानाव खारसनहैदों बेलेग सासेनि हिनजावा बेलेग सासेनि हिनजावनाव खारसनहैदों माने आंबो कनफिउज आरो जायखिजाया रादाब फैदों नालाय फरायबाय आरो मा रादाब दंबावोमोनथाय आरो खोनानो मोनदों सेख'लाखोना गामियाव नांगोल आरो ट्रेक्टरजों दिनै हाले एवनाय जागोन नायनोसै बिथांमोननि हाले एवनायाव सोर देरहायो फैदो दानिया जों रादाबखौ फोजोबनोसै मा जानो नागिरदोंलै माबा ट्रेक्टरजों नांगोलजों हालेवलायनाय बादायलायनायनो आफा मा नांगौ नोंनोलाय माने आफा आंनो ट्रेक्टर नांगौमोन ट्रेक्टरखौलाय मानो नांगौ नोंनोलाय समाजनि मोजां खामानि मावनो रायजोनि मोजां खामानि मावनो आफा आच्छा मालानि बे समाजनि खोथा सानग्रा जाखो नोंलाय साना जाखो आंलाय मानो साना आफा आंनि समाजनि खोथा सानग्राया हारिनि खोथा साननाया आंना हारा थै गासिबावबो गोसारजोबनानै दं नोंसो नुवा आंखौ नोंसो नुवा आं बिफाफोराबो एसे सापर्ट खालामनांगौब्रा खालि बेंथा बेंथिल' मानो बुंग्रोखायो समाजनि खामानि मावनो नागिरदों माबा बेरेखासो खोथा बुंग्रोखायोलै बुजन गोदोना थागोन नोंसोर बेबायदियावनो आइयाव बिफाखौसो नों फोरोंनो फैदों आयेननि खोथा समाजनि खोथा मालाबा बिफाफोरखौबो फोरोंनांगौ गोनां जायो रोङिफोरखौलाय आरो थां बिदिबा जेरै खुगा एरैनो हारसिंनो सोलों मावनो थां एक्सट्रा गावबागाव नायगिरना लाय थां गावनि फिसाखौ नों जेननायखौ नायना थानो लुगैनोसै होनबा नोङो नै अमा राजा नांगोल लानानै मालाय थांबायानो एवस्रांनो आंहा माला थांनांगौ जाखो थां गावबागाव नायगिर थां बिराद खाथि दावल खालामफैबाय थाना हेल्प होलायाखैना आंखौ र' देखायनासो गारगोन आं नैबे बमब्रमाया मा बेसाद आं नङा फाग्ला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो जावलिया बैबो फाग्ला है सोर खर' फाग्लानि आखौलै बेलाय सोर बे आंखौ होख्रांनो फैनाया अमा राजा लामाया हेगार माबार आंहा थाबैनो फोथार थिलियाव मोनहैनांगौ आल्ला स्वाद बमब्र नोंसो मा नोंना मेगना खिथुआवसो थाहैबाय नामा नों नुवाखै नामा नों लामायाव मानसि थाबायनायखौ आंना मेगना खिथुआव थायो थाफ्लियाव थायो बिखुङाव थायो बे आंनि गोसो नों लामा गेजेराव मानो थाबायनांगौ नोंहा साइड लाना थाबायनो हाया नामा मा नोंहा हर्न दामनो हाया नामा दामदों नोंहासो खोनायाखै दा गायनो फैनाङा नोङो मिथिबाय बमब्र अमा राजासो आं अमा राजा बयनिबो खाजा आं थगायालै नों बायदि नोंसो थगायसुला मिथिबाय आंखौसो थगायसुला होननानै बुंदों नोङो आं सैथोनि लामाजों थाबायग्रासो मिथिबाय आं सैथोनि लामाजों थाङो बबेथिं थाङो आं गावबो मिथिया आच्छा लामाखौ दा हेगारगोना हेगारला नोङो बुंलाय हेगारा आं बे लामाया नोंनि नामा नोंसा नोंमाय लुना गालाखानाय नोंसा नोंफाय लुना गालाखानाय नामा एफा राजा मानसि सासे बुथारसिगौमोन नोङो होमबा नों लुनाय नामा बे लामाया ओइ मालै ट्रेक्टर सायाव थानानै मा दम हरबाय थादों गोहो दङबा हिम्मत दंबा खाथियाव फै फेस टु फेस अमा राजा जेब्लाबो नोंखौ गिगोन बायदि मोनबाय थादों नामा आंखौ गिनायाव गैया बेबाराव आं गिया नोंसो गिनांगोन बेबाराव आंखौ मिथिबाय अमा राजा होमबालाय मा ट्रेक्टराव आथा सिथाबना थाबाय नामा थाफ्लिया नोंना मानो ओंखारनो रोङाखै जल्दि ओंखारबो नांनोसै अमा राजा
नों बायदि नांलायनाय बुलायनायाव बिलिभ खालामालै आङो आं सान्ति प्रिय आं सान्तिनि लामाजों आगान सुरग्रा महात्मा गान्धीसो आं आच्छा नों गावखौनो महात्मा गान्धी सानमारदोंथ' नों महात्मा गान्धी सानना लादोंबा आंबो माथुराम गडसेसो मिन्थिबाय बा खोथा बुंनायफोराबो बिरबलाबो हाबावा माथो नोंजों हा खोथाल'सो बुंनो रोंगौ नोंलाय मा खामानियाव उदेयो दे जुदि खामानि मावनानै दिन्थिनो गोसो जाथारदोंबा गावखौनो एकदमबारे मानसि मोजां होननानै प्रुफ खालामना दिन्थिनो लुगैदोंबा फोथार थिलियावथ' जायनो बांसिन आबाद मावना दिन्थिनो हागोन बेनो राजा आच्छा नों मा राजाखौसो फोरोंनो फैदों नोङो हा बेफोरबायदि खामानियाव एक्सपिरियेन्स गोनांखाब्रा नों फोरोंलायनो नाङा आंहा गोदो गोदायनिफ्रायनो मावबोगासिनो दङ आच्छा खुगायालाय गोबौखा नोंना आंना खुगाया गोबौ दे ओमफ्राय नोंना आखला बुथुवा नामा अमा राजा मा उल्था उल्थाब्रा हगार लामाया थांसै आं नायगोन आंबो माबायदि थाङो नोङो हो माबायदि बारलाङो नोंखौ नायथारगोन आं अमा राजा गावबो मोजां खामानि मावा मालाय मावनाय नागिरनायखौ मा हेंथानि दालाय आलांथाय मोजां खामानि मावना खिथिग्राब्रा माथो नोंखौ नुजोबफेराखैनो हो दासो अबेनिबा हो गुरब्ला नुजानानै बेयाव खामानि होननानै खोथा बुंफाबाय थादों थांनो मोना नोङो दिनै थांबाबो आंनि लाजनि साजोंसो थांनांगोन नों आइया माइसो अख्रालै नोङो अख्रासो नुदों नोङो नोम्फाव राजाखौ अख्रासो नुदों नों हा आमाया गावनिल' होननानै मानसि दोमसि नुवा थुख्रांलाबायनो नागिरदों नोंनि ट्रेक्टरखौ दा आङो नांगोलजोंनो जावख्लाबजोबगोन आं खबरदार आंनि ट्रेक्टरखौ नोजोर होबा साला गावनि ट्रेक्टरखौबा नोजोर दा हो आंनि नांगोलखौ बहा मोनहैहोखो नों बहा गादेलै अमा राजा साला गावबो मोजां खामानि मावनो नागिरा मालाय मावनायखौबो बादा होयो बेनि मोजां खामानि मावनो फैग्रालै नोङो हो खुगायाल'सो एकदमबारे सिनि लगायनाय बायदि गोदै गोदै नोंना जेबो खामानियाव उदाया नोङो हो मालायखौ जाम्बा खालामनो नङोबा आंखौ खालामनो दा सानखा नों मिथिबाय नैबे अमा राजा फान्था गेलाखौ नांलायबाय थानानै लाब गैयालै साला गोजौआव थानानै बखिगासिनो नों ट्रेक्टर गोजौआव र' नोंनि ट्रेक्टरखौ आं दिनै जावख्लाबजोबाबा आंनि नामाबो अमा राजा नङा नोंसो बिदिना र'लै